फैगौ डिसेम्बर दाननि 28 आरो 29 खालाराव खुंजागोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुम्मा समखुं तिनिआलियाव थानाय रंग मन्चआव खुंफुंजानो गोनां धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादखौ दाफुंनानै लाबाय। सिमेन्टसापुरि हालामनि सिङाव थानाय इउएन एकाडेमि समखुंआव ओनसोलनि मेलेमजिबि बर'नि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों गुवारै सावरायलायनानै जथुम्मानि थाखाय बानजाय आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। बे बानजाय आफादनि आफादगिरि महरै सिमेन्टसापुरि फरायसालिमानि गोरायुं डक्टर सचिन दले, मावफुं आफादगिरि महरै एमएससिनि इसि मलेन्द्र नार्जारि आरो गाहाय नेतानि महरै आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं बिद्येश्वर दैमारि बिथांमोननो बिबान होनाय जायो। समखं इउएन एकाडेमिनि न'ब्लाङाव धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'र बर' फरायसालिया बोसोरसालिया जथुम्मा खुंनो थाखाय मोनसे रिसेपसन कमिटि दानाय जाबाय। बेवहाय आंखौ वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आं बिबान मोनबाय आरो लोगोसे जोंहा प्रेसिडेन्ट हिसाबै सचिन दले, डक्टर सचिन दले, सिमेन्टसापुरि कलेजनि प्रिन्सिपाल बिथांखौ बिबान होबाय आरो लोगोसे आंखौ वार्किं प्रेसिडेन्ट, लोगोसे बिद्येश्वर दैमारि बिथांखौ कनभेनर आरो जोंना फाइनान्सियेल साब कमिटिनि इनचार्ज हिसाबै मिथिंगा सरगियारि आरो लोगोसे जोंनि सिमेन्ट ओनसोलनि थानाय जोंनि बर' माहारियारिनि गासिबो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै आरो रायजो राजाखौ लानानै मोनसे गोख्रों बानजाय आफाद दाना लानो हाबाय। दा बेवहाय बिबान दानायजों लोगोसे जोंखौ बिबानबो होखाबाय। दा जोङो आसा खालामदों फैगौ 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ जों मोजाङै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थागथियारि जाबाय। बेनि थाखाय जोङो माखासे साब कमिटिबो दाखानाय जाबाय। बे साब कमिटियाव बिबान मोननाय गासिबो दैदेनगिरिजों लोगोसे गासिबो बिबानगिरिफ्रा सोद्रोमाफ्रा मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय जों थागथियारि जाबाय। जोङो जोंनि ओनसोलनि गासिबो रायजो राजाजों लोगोसे बिजनेसमेन, राजनितिकनि दैदेनगिरि बिथांमोननि बयनिबो सायाव हेफाजाब मोनलायगोन होननानै आसा फारिदों। फैगौ जानो गोनां 28 आरो 29 डिसेम्बराव जागोन 2024 मायथाइनि बेखौ जों मोजाङै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार लानाय जासिगोन आरो। जायगाया समखं रंगमन्च होनो, बेयाव TMPKनि मोनसे सुबुं जिरायसालि, बेवहायनो जोङो मोनसे गुवार फिल्डबो दंखायो, बेवहायनो खुंनायनि थाखाय थांखि लानाय जाबाय।